हाबाफारियाव गोबां बाहागो लाबाय दा थासारिया माबायदि नुदों सार? जोंनि साफ्रोमबो मावथि सोद्रोमाफोरानो बा दैदेनगिरिफोरानो उफेरा बिसायख'थिनि हाबाफारियाव बाहागो लाजोबदों। बयबो गावबा गाव फारा-फारि खामानि मावदों। नै दानि सा इस्लाखाथा गामियाव जोंनि आगुनि मिनिस्टार मानव गेदेर बिदा गेदेर चन्दन ब्रह्म, थामहिनबा आथिखालनि जोंनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि एडभाइजार, मोनसे कमिटिनि एडभाइजार बिथांजों लोगोसे जों सानैजों बहाय फैदों। खोब गोजोननाय मोन्दों। मानसिफोर रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर दिनै UPPL दोलोखौ बरायदों। आं दाखालि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंखादों, जोंनियाव खुनु प्रतिद्वन्दी गैया। जाय बिथांमोना बेवहाय गावसोरनि बिजाथिखौ होदों, बिथांमोना जास्ट गावसोरनि अस्तित्व मान सन्माननि रैखाथिनि थाखायल' माबाखौ होनाय जादों, टिकेटखौ होनाय जादों। गुबुन खोथा जेबो साननांगौ गैया, जों देरहाखागोन। जोंनि टारगेटआ बेनो, बिथांमोना जुदिও कन्टेस्ट खालामदोंब्लाबो जोङो माबोरै आउट अफ 2,17,000 जोङो 1,20,000 1,20,000 निफ्राय 1,00,000 भट मोननो हागोन, बेखौसो जों खामानि मावदों।